फैदोंमोन मुस्रि बानेश्वर बसुमतारी खौसे जा सिखारदो आय' बर' फिसाफोर हनै मालाय सिखारलांजोब्बाय उनफिनना दासै ओंखारबोदो बयबो हानजा हानजा मालाय जों बेसेबां थगाय जाबावनो जोंहाबो सम फैबाय दावगानो ओंखारबोदो बयबो हानजा हानजा दावगानो आखायाव रेबगन लाना हाबाब समाव रावखौबो नेनानै थाया दासा नों बेखौ फैफिनगोन होनना मावनांगौ हाबाखौ जों दानो मावनांगोन दासा नों बेखौ गाबोन मावगोन दाजासै आय' गावजों गाव एना एनि हनै मालाय गुबुनफोरा खौसे जाजोब्बाय जोंहाबो सम फैबाय खौसे जानायनि आय' बर' फिसाफोर खौसे जा गोजोन्थों।